Hey guys, welcome back to the channel. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. So दिनै नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना. So नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन. So नायलांबाय थादो. थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै. Let's go. So guys, माने आं दा सेलुनाव थांगासिनो दं आरोना. खानाय हाहैनो नागिरदों. मानो होनबा दा माने हानो होनबाबो टाइमखौनो मिलायनो हायाखै आरोना. खानाया गोलाव जाथारबाय, नायनो एसे उसुबिदा नुबाय. थ' बेनिखायनो आं दा खानाय हानो थांगासिनो दं आरो. थ' नोंथांमोना नायलांबाय थादो. स' दा माने बेलासि जाबाय आरोना. 2:30-3:00 जाबाय आरो. दा खानाय हाना फैनानै दुगैनो हागोन ना हाला मिथिला. हायाबाबो दुगैनांगोन, उपाय गैया. नङाबाथ' खानायखौ लानानै थानो हानाय नङा, जोबबाय थागोन. guys, मोनसिगोन आरोना, बारा गोजान गैला. ক'ত যাবি? So guys, finally दा आं मोनफैबाय आरोना. नै बे सेलुनाव नायनो हागोन. पापा इउनिसेक्स सेलुन नायगोन नै. स' आं दा सेलुन सिङाव हाबलांसै. हाबबाय नायनो हागोन. सासे दंखायो कास्टमार जिरायनानै. स' नैबे हाखांनानै आं हागोन आरोना. स' गाइस नायनो हागोन नै. गाइस दा नै सासे हागासिनो दं आरोना, नायनो हागोन. लाइन बानायगासिनो दङ. स' गाइस आं मोनफैबाय आरोना. आं हानोसै, खानाया गोलाव जाबाय आंनाबो. माबायदि हानो सानबाबो माने टाइमखौनो मोनाखै आरोना दा माने. दिनै सानडे माने टाइम मोननानै फैबाय आरोना हानो होननानै. नोंथाङा नायलांबाय थादो. गाइस दा आङो नेगासिनो दं आरोना दसे. मानो होनबा सासे हागासिनो दं नालाय, ओंखायनो दसे जिरायबाय आरोना. आं हागासिनो दं नैबेजों नायनो हागोन. स' गाइस फाइनालि हानो थाखाय जिरायबाय आरोना आङो. हासिगोन, नायलांबाय थादो. नास बानायदों आरोना, नैबे सेलसंल' हागोन आरोना आङो. নতুন দেখি আছো মানে বেনাৰটো হ'লে সোমাই চোৱা নাই না, আহিলে দেখি থাকো. So guys, start जाहांबाय आरोना आंना खानाय हानाया. नायलांबाय थादो.
কেমন এডিট করা ভিডিওটো কাইন মাস্টার কর কাইন মাস্টারতে করা Dobra. So guys, दांनानै साइडनिया जाबाय नायनो हागोन गोजौनिखौ एसे हागोन दा र' नायलांबाय था So guys, finally आंना finish जाबाय आरोना सेरनाबो बेगनाबो दा गोजौनिखौल' एसे गारनोसै खालामबाय थादो Apa na? Ayo. So guys, finally दा जाबाय आरोना नायनो हागोन एकदम हेभिनो नायदो नाय मादि नांदों गाइस खिन्था हरदो कमेन्टआव हिप हपनो So guys, finally नायनो हागोन नै लुक्सखौ बोरै नांखो नै जाबाय आरोना स' मारै नांदों नोंथांमोना खिन्थादो कमेन्टआव स' गाइस नै सेलुननि अनारा
नै बिथाङा दादा আপোনাৰ নামটো সঞ্জয় বদ্রা সঞ্জয় বদ্ৰা নে বিথঙা সো আপোনাৰ দোকানটো খোলা বেছি দিন হোৱা নাই চাগে না নাই মোৰ 2 মাহ হ'ল এতিয়া দুমাহ না? জানুৱাৰী ডিচেম্বৰৰ 9 তাৰিখত খুলিছিলোঁ আচ্ছা এতিয়া 2 মাহ হাফ হৈছে আৰু আচ্ছা सो बिथाङा गोबां बुजायाखै आरोना अब्ला माने बिथांनि खानाय हानाय स्टाइला माने इउनिक स्टाइल आरोना बिराद सफ्ट एकदम माने इन्स्ट्रुमेन्टफोराबो नायनो हागोन नै एभेलेबेल माने स' नोंथांमोना फैनानै हाफैनो हागोन स' बिथांनि दखाना माने गुलाबानिनि मेन टाउनावनो दं आरोना स' फैनानै हाफैबानो जाबाय नै बिथाङा एकदम डिसकाउन्ट लागायना होगोन आरो नोंथांमोननि थाखाय दा आं थांसिगोन आरोना हेलमेटखौ लाबाय नों ঠিক আছে দাদা হা যাও আহিম হা स' गाइस आं थांसै आरोना हेलमेट सेलमेट लाबाय आं नै स' नायलांबाय था नोंथांमोना स' गाइस दा आं थांफिनसिगोन आरोना सेलुननिफ्राय स' गाइस दा आङो खानाय गाहाबाय आरोना खानाय गानानै मजा नांबाय आरोना बहुद दिननिफ्रायनो बिथांनाव फैनो नंबाय थादोंमोन आं खानाय हानो माने गोदान खुलिनाय नुनायखाय स' फाइनालि दिनै फैनानै बिथांनाव आं खानाय हाबाय एकदम मजा नांदों आरोना स' बिथांनि खानाय स्टाइलफोरखौ नोंथांमोना मारै मोनदों हानायखौ स' कमेन्टआव खिन्थाहरदो आरो नोंथांमोना खानाय हानो फैबानो जाबाय बिथांनि दखानाव बिथांनि दखाना माने गुलाबानि मेन टाउनावनो आरोना स' फैदो ओमफ्राय बेनारबो लागायनाय दंखायो पापा इउनिसेक्स सेलुन होननानै स' फैना हाफैबानो जाबाय आरो आसल खोथाया माने लोगोसो ओंखारबाय मिथिबायना गाइस सेलुना आं सानदों सोरबा गोदान खुलिदों बिथाङा बोरै हायो बेखौबो नायनो होनना फैदोंमोन आरोना आङो स' थाङै थुङै माने लोगोसो ओंखारबाय आरोना स' बिथाङा बहुद दिन माने ट्रेनिं लाहैदोंमोन बा बेलेगावबो खामानि मावदोंमोन आरो स' मावखांनानै बिथाङा दा निजेनो दखान खुलिबाय आरो मानो होनबा दा बेलेगनि आन्दाराव थाबाय थाबा माने फ्रिडमखौ मोना माने गाइस माने थाइसे थाइनै इनकाम जाबाबो माने मालिकनो होनांगौ जायो बा मालिकनि आन्दाराव खामानि मावबा गोसो बायदि खालामनो हाया जायो स' बेनो आरो स' बिथाङा माने बहुद मोजां खामानि मावदों मानो होनबा दिनै गावनि दखान खाबा गोसोबानो खुलिनो हाबाय बेबायदि आरो नोङो दा गावनिखा नालाय 100 मोनबाबो बा 50 थाखा मोनब्लाबो सब गावनि सब माने सेटिसफाइ दङ आरोना अन बिजनेसाव ओंखायनो सेल्फ एमप्लयि जानो हास्थायनांगौ आरो माने बांसिन साखरिनि खेथ्रआव माने दाब्रायालासिनो माने गावबा गाव माने बिजनेस मावनोबो माने खायदा लानांगौ मानो होनबा दिनै बिजनेसावबो साक्सेस दङ दिनै नोङो जुदि बिथाङा दा 50 थाखा खरि लायो पार पार्सन थ' 10 जन हाबानो 500 थाखा दैलि 500 मोनदोंबा नोङो एने 500 हिसाबाव हमोबा मान्थलि बिथाङा 15,000 मोनगासिनो दं थिग ना आरो मालाबाथ' नोङो 1,000बो मोनगोन मालाबाथ' 2,000बो मोनगोन माने बिजनेस मिन्स बिजनेस माने खुनु लिमिट गैया आरोना गाइस स' आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामो आरोना खालि साखरिखौल' होसोआलाबानो माने बिजनेस मावनोबो माने माबा नांगौ आरो गाइस दा बायदियावथ' साखरिखौथ' मोननो टानखा मानो होनबा जोङो जोंनि आसामाव खुब पस्ट ओंखारबा माने 1000टा पस्ट ओंखारगोन दा 1000टा पस्टआव माने एप्लिकान्ट माने एप्लायारानो माने एकदम 1 लाख 2 लाख बेबायदि जाहैगोन आरोना गाइस मोनसे पस्टनि एगेन्स्टआव माने खमबाबो 10 जन 20 जन थागोन आरो मा नों सानना नाय नों गावनि टेलेन्टखौ गावनो मिन्थिखायो गाइस जे नोङो माबायदि जे आङो बै साखरिनि थाखाय माने माबा नंगौना नङा स' बेनिखायनो माने टाइमखौ बरबाद खालामालासिनो माने खामानियाव फकास खालामनांगौ आरोना गाइस बिराद खस्थ' गाइस साखरि मोननायाबो स' गाइस नायलांबाय थादो स' गाइस माने बारा साननाङा आरो साजेस्ट खालामो बांसिन माने गाइड होयो बेफोरबायदि माने जास्ट आंनि माइन्डनिफ्राय बुंबाय आरो बेखौ स' गाइस नायलांबाय थादो स' गाइस फाइनालि दा आङो न'आव फैफिनबाय आरोना नायनो हागोन गाइस नै खानायखौ आं हानानै फैबाय मजानो स' नोंथांमोना मारै नांखो खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय